गोजोनथाव खौरां रायजोनि लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाख लाख सुबुंफ्रा मोननो थांगासिनो दं सरकारि न' नंगौ डिसेम्बर दानाव 60,000 नखरफ्रा PMAY नि न' मोनगोन जुदि नोंथांनाव रेशन कार्ड दं अब्ला नोंथाङा PMAY नि न' मोननो थाखाय आरज गाबनो हागोन सरकारा रायजोनि सरासनस्रा गासैबो नखरफोरनो PMAY नि न' होनो थांखि लादों नंगौ मन्त्री रन्जित दासआ मोनसे गिदिर बिबुंथि होदों फैगौ डिसेम्बर दानाव रायजोआव 60,000 नखरफोरनो PMAY नि न' होनाय जागोन मख'नो गोनांदि सिगांनिफ्रायनो लाख लाख सुबुंफ्रा बेसेन होनाङै सरकारि न' मोनखांबाय आरो फिन बे बारावबो रायजोनि लाख लाख सुबुंफोरनो बेसेन होनाङै सरकारि न' होनाय जागोन आरो नोंथाङा बे बेसेन नाङै न'खौ गाहाय मन्त्री आवास योजनानि सिङाव मोननो हागोन थारैनो नोंथाङा गाहाय मन्त्री आवास योजनाजों लोगोसे गिबि मन्त्री आवास योजनानि सिङावबो सरकारि बेसेन नाङै सरकारि न'खौ मोननो हागोन गोजोनथाव खौरां रायजोनि लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाख लाख सुबुंफ्रा मोननो थांगासिनो दं सरकारि न' नंगौ डिसेम्बर दानाव 60,000 नखरफ्रा PMAY नि न' मोनगोन जुदि नोंथांनाव रेशन कार्ड दं अब्ला नोंथाङा PMAY नि न' मोननो थाखाय आरज गाबनो हागोन सरकारा रायजोनि सरासनस्रा गासैबो नखरफोरनो PMAY नि न' होनो थांखि लादों नंगौ मन्त्री रन्जित दासआ मोनसे गिदिर बिबुंथि होदों फैगौ डिसेम्बर दानाव रायजोआव 60,000 नखरफोरनो PMAY नि न' होनाय जागोन मख'नो गोनांदि सिगांनिफ्रायनो लाख लाख सुबुंफ्रा बेसेन होनाङै सरकारि न' मोनखांबाय आरो फिन बे बारावबो रायजोनि लाख लाख सुबुंफोरनो बेसेन होनाङै सरकारि न' होनाय जागोन आरो नोंथाङा बे बेसेन नाङै न'खौ गाहाय मन्त्री आवास योजनानि सिङाव मोननो हागोन थारैनो नोंथाङा गाहाय मन्त्री आवास योजनाजों लोगोसे गिबि मन्त्री आवास योजनानि सिङावबो सरकारि बेसेन नाङै सरकारि न'खौ मोननो हागोन